खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बराय हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोखि जायफोरानोखि आसाम पुलिसाव साख्रि मोनबाय, बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। मानोना जायफोरानोखि दिनै गुवाहाटियाव एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो थांदों, बिथांमोना गासैखौबो रानना होनो हायाखै नालाय, नोंथांमोननि थाखाय लोगोफोर, नोंथांमोना नैबे आसाम पुलिस अफिसियेल वेबसाइटआ बेयाव डाउनलड खालामनानै नोंथांमोना निजिनि एपइन्टमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायना लानो हागोन लोगोफोर। बेनिखायनो आं नोंथांमोननो नैबे सर्ट नटिफिकेसन लाना फैदों। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लानो गुरै खावलायनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना गुगोल क्रोमाव slprb.in बेखौ नोंथांमोना सार्च खालामना होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोनाव नै फैसा पेज नुजागोन। नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै नैबे सिगाङाव नुनो मोनगोन नोंथांमोना लोगोफोर, नैबे गोदान आपडेट 2022 सेप्तेम्बर 23 अर्थात दिनैसो। लोगोफोर बेयाव डाउनलडिं इन्टिमेशन लेटार अफ एपइन्टमेन्ट फर SIAB कमान्ड' बेटेलियन। लोगोफोर, नोंथांमोना कमान्ड' बेटेलियननि थाखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबेहाय नोंथांमोना मा खालामनो जाबाय, क्लिक हार टु डाउनलड एपइन्टमेन्ट लेटार। बेयाव थुनानै नोंथांमोना निजिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। बेनि उनाव मा दं लोगोफोर, डाउनलडिं इन्टिमेशन लेटार फर एपइन्टमेन्ट फर साब इन्सपेक्टर UB इन आसाम पुलिस। लोगोफोर, जायफोरानोखि साब इन्सपेक्टर सिलेक्ट जादों, बिथांमोननि थाखाय नैबे लिंकआव थुना होबानो जाबाय। नोंथांमोननो आङो गासैखौबो डेसक्रिपसन बक्सआव होना दोनगोन। नोंथांमोना निजिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन लोगोफोर। गासैखौबो जायफोरानोखि पुलिसाव जब मोनदों, बिथांमोननि थाखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ नैबे अफिसियेल वेबसाइटआव आपल'ड खालामना होबाय। नोंथांमोना थाबैनो डाउनलड खालामना लानो हासिगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदों, प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो गुरै खावलायनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।